हमेशा मेरे को बिना मेकअप शूट करता आई एम नॉट इंटरेस्टेड गेसनि पाइपानो बायबायनि जेराव नों पाइप सोयो बेनो बायना होबाय Good morning लोगोफोर वेलकम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं आंनि ब्रेकफास्ट नङा ओरैनो साहा लोंदों दासो सिखारदों बावाखै दिनै जाहैबाय सानडे नायगोन मा खालामनांगौ खामानिथ' बिराद दं गाइखेर मैगं गासिबो बिसोर फैजोब्बाय जाग्रा बुस्थुफ्रा दा दिनै मा सङो नायनोसै मा मोनजायो दिनै एसे बेदर जानो लुगैदों नानिजों आंजों बेदर जानोसै दिनै रबिबारथ' आरामसे संनानै जानोसै दिनै आलो गोजोनै आरो मोनसे मोजां खौरां दाख्लैहाय नोमबाजैया गोदान अफार मोन्दोंमोन गोदान साख्रिनि थाखाय बेनि थाखायनो जों हाखु दाखु चेन्नाइनिफ्राय फैनांदों अफकर्स गोबावबो जाबायमोन हजों थानाया ओंखायनो जों हाखु दाखु पास मोननानै फैनाय जादों नै बाहेरानिफ्राय बेफोरखौ गासिबो लाबोजोब्बाय ओमफ्राय लाबोनानै मा खालामो जोङो बेखौ बिदिनो फिनलानानै दोनो ताकि एटलिस्ट बाव जार्म्स मा थायो बेयो एसे बारग'लांथों एटलिस्ट 12 to 14 आवर्स बिदि दोननांगौ हमेशा मेरे को बिना मेकअप शूट करता आई एम नॉट इंटरेस्टेड नै नुबाय उन्दैफोरना स्टिल ग्लासावबो पाइप फैखायो उन्दैफोरनि जिनिसावनो नोंथांमोनहा बिराद क्रिएटिभ आरो इनोभेशन नुगोन नायगोन स्टिल ग्लासाव बेबायदि पाइप फैगोन होननानै सोर मिथिगौमोन खिन्थु फैबाय मोजां प्लास्टिकनि ग्लासाव लोंहोनो नाङा नालाय दा बिमा बिफाफ्रा खालि स्टिल ग्लास तांबा ग्लास बिदिल' बायो दानि गुड मॉर्निंग आज जिनुका बाल काटना है hair cutting will cut your hair today it's too long then the special संसै सोर संनो गोरों फालाय खोन्था माबे जिन्जार गार्लिकखौ पेकेटखौ दाबायलै आमा गाज्रि न'आव फ्रेश देनानै बानायनांगौ एकदम गोथाव मोदोमखाबाय आसोल जोंनि जिनिसखौल' होनांसिगौ जोंनि जिनिसखौ होबाथाय आरो मोदोमनाया माबायदि जागोन ओइ पापाखौ मारै नुदों पापा मर गया मम्मी चला जाएगा मम्मी मैं है क्या कर रही है तू 10 दिन दंबावो नै नानिया बायरायाव थांनो लुगैथारबाय दा दिनैसो सानब्रै जादों नालाय थांनो मोनथ'आ बायरायाव न'नि 10 दिन दंबावो फैगोन सप्ता आरो सानसे साननै उनाव आरामसे थांनो मोनसिगोन इनू को हेयर कट नहीं करना आज नहीं क्यों लंबा हो गया ना नहीं करना आज ठीक है फिर when we will do it you tell me tomorrow yes okay let's do it tomorrow then ठीक है उठते ही हेयर कट करेंगे ठीक है मैया आंबो खानाय सिननो सानदोंमोन खिन्थु हायासै सिनफेराखै मालाबाबो निजा खानायखौ ओंखायनो दा 17 तारिखसिम नेनांसिगोन नानिनिखौबो दिनै सिननो सानदोंमोन खिन्थु नै माथो आसोला सिनजायानो नायनोसै सम मोनोबा मालाबा सिनना होनोसै नानिनिखौथ' आं सिनबाय थाखायो दिगदार गैया तेल मालिश मालिश anda babo mama anda babo sheme
क्या खा रही है नो? पराठा? पराठा वेरी नाइस. अच्छा है? इधर दिखा. वेरी नाइस, वेरी गुड. गेसनि पाइपानो बायबायनि जेराव नों पाइप सोयो बेनो बायना होबाय. दा ओंखामखौबो बोरै संबावगोन मिथिला बन्द' दाथ'. उफाय गैया नायनांसिगोन र' अनलाइन नायनि. मैया एसि थिक खालामबाय नै दाना दिनै गेस स्टोव थिक खालामनांगौ जाहैबाय. बिदिनो फिसा फिसौ जिनिस एकदम रिपेयार. मा खालामबावनो उफाय गैया. बेबायदि एक्सिडेन्ट्सफोरखौ एभयड खालामनो थाखाय नोंथांमोनहा मा खालाम, ओंखाम संखांबाथाय सिलिन्डारनि नबखौ अफ खालामनानै दोन. होमबा मा जागोन, जुदि बिदि एक्सिडेन्टफोर जाफ्लांबायोबाबो दिगदार जानाय नङा, गेस ओंखारनाय नङा आरोखि बेनिफ्राय. अरे कभी भी आपको जरूरत हो कार्ड ही है मेरा. ठीक. इसको चाहे यूट्यूब पे भी डाल दो, कार्ड है भी. थिग जाफिनबायबो दसेनो. ओंखायनो मालाबाबो रास्ता खालाम गोदान जिनिस बायनो थाखाय. रिपेयार जायो दानि जिनिसफ्रा थाबनो. दा लाइफआबो जोंना बेबायदिनो इभेन्ट्सफोर फैयो, डिफरेंट सिचुएशंस फैयो. बेखौ बोरै हेन्डेल खालामनांगौ जोङो बे जोंनि उपराव गोलैयो. जुदि जों मोजाङै सानै हयै खालामोबा मोजां जालांगोन. हांगा दावरा खालामनानै जुदि मावोबा खामानिफोरखौ बे खामानियाव हयथ' गाज्रिबो जानो हागौ. ओंखायनो टेक योर टाइम, थिंक थ्रु, ओमफ्राय सानै हयै खामानिफोरखौ मावदो. दा एसेनोसै लोगोफोर, दिनैनि ब्लगा बावनो एन्ड खालामनाय जासिगोन. If you have liked the video, please give a thumbs up and subscribe to our channel for more such videos in future. Until the next one, take care, bye bye.